sarai au to dai kiri sana na ya ko ba da ki ka khai khano o coronavirus ni o jarao sung ba ki tong la ki sana abo belekin na ko go o jarao sung especially ta to chini bu sago je boro rok bu sago vitamin C gobang abo rok ke borok ni immunity power gobang go mane borok ni rog protirod khamata bango ini जों vitamin C मान थकजाकनाय माने न' गोबां जाखाय जाव दाबुनि माजाव vitamin C रंनि फानथक मुख्रिया दङ vitamin C गाजराव दङ vitamin C जों माबा जामानि जे लेबुनियाथ' गाबजों दैयाव दङ vitamin C कमलानि दैयाव गोबां थखाय दङ vitamin C गयामो दङ ओमफ्राय माने ते आलका रंनि जिखुनु जुस दङ अब ঠান্ডাया Sentri rogo betul. Sentri kemantok. Mana sini no karena gini dia mantok mani. Ini mukri rogo tong vitamin C. Okay, vitamin C sufficient kita itu sago. Sini orang lockdown mani ini baik 13 दिन 13 ki 14 दिन. The lockdown mana jengjo to no ma tongkha samung mukri. অবহাই অবস্থাও আংকে जों खायमानाव सिलिति प्रासा बसुनि बररं नदिसि पासे मानियां जों दगमा दंबायखा जा अबरगनो नरनि जेसु नासु तुतन रिमेया तामफ्राय दिनै मान सागजरा जों दोनान बागै जायखौहाय दङ जों जागा जागा मिया बोजों अनेकटा जागायाव ना लायखा जे तिनि नंरनि परे जों थाखाय थानाय बव रां लायनाय आरो बरन नराके लायखा काम खायनो खायनो बस कलबकनाम बस नरनि जे नासु तुतन रिमेया तामफ्राय जे दिनै मान सागजरा जों दोनान बागै जायखौहाय गाय नरमां विशेष खाय दिनै कक साना मुसुमाखै कोरोना भाइरास जेटा लकडाउन नङि तंमानि जराव नर कष्ट खायलाय फनो नखु मा तंलायनाय गाय दिनै कतगलि जों मेंटेन खायन बगै जे हाजार दिनै बुखुगो जों मास्क थुइ मा तनाय गन गन याक मास्क सुनाय साबानो याखाय हेनवा मास्क सुनाय परिष्कार परिच्छन्न तखा मा तंनाय नखु बेबाक जों साफ सुथरा खाय मा तंनाय Kumara ko tayo na. BM. Model. Đây cùng mình không có đấy, không có đấy. Còn này foto video. Lahan aja. Setelah sampai ini udah rangka para pasaro. जों जोंनि बर' रक जरा थामजियानाय रक थाम खायमे आङै माइरं माइखावबा बुंनि दंनानै खालामनानै जागौल' जों गियानि रकमै अजग खायलेजा ताबो जों माइरं बागलै जों प्राय 100 फेमिलि मतो जागा गाय थिक अबन से कामके तामप्लायो आरो बहायनो मथा मथि 100 फेमिलि मतो दिनै माइरं डिस्ट्रिब्युट खायजागा गाय
borokno tabo mairum rumani karon tabo borok je to sammaya kon jaga samu klaimi angi tongman bagi mairum da borokno mairum rumani ya corona virus bagi jeng bagi sotor gotong nang ka poro wani salai ja